फोरबोनिफ्राय बावहरनाय जाबाय आरो आङो गिबियावनो अबंलावनि खाथियाव आरज गाबदों बे गोदान बोसोराव नोंथांमोना बयबो आलो गोजोनै संसार जानो हागोन आरो गावबा गावनि मावनो लानाय हाबाफारिफोरखौ गाहामैनो गाहाम मावफुंनानै जिउआव देरहासारनायखौ लाबोनो हागोन। दा मानगोनां रायजोफोर, दिनैनि बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जा खोथाफोरखौ सानदों एबा मावनो लादों बेखौ खोनासंनांगौआ जोंनि बयनिबो बिबान। थांनाय गोलाव समाव बर' हारिनि थांना थानाय, बर' हारिनि गुबुन गुबुन बिथिंफोरखौ जेंनाफोरखौ बोस्रांनानै गुबुन गुबुन बिथिंफोरखौ गोख्रों खालामनाय, माहारिनि सुबुंफोरनो मोनसे मोजां लामा दिन्थिनाय, बे गासैबो खामानिफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जागायजेननायनिफ्रायनो 1967 मायथाइनिफ्रायनो मावबोगासिनो दङ। बे 1967 मायथाइनिफ्राय बे गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादा हारिखौ जोथोन लायामोनब्ला, हारिखौ फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय अननाय एबा सिबिनाय बे हाबाफारिफोरखौ लायामोनब्ला दिनै बर' हारिया गोदोसोनानै थागौमोन। नैबे समाव बर' फिसाफोरल' नङा, आसामनि गुबुन गुबुन हारिफोरजों लोगोसे भारतबर्षनि माखासे सुबुंफ्रा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ बाख्नायो आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेनिखायनो बाख्नायो जे दुलाराय बर' फरायसा आफादा जेफोर हाबाफारिफोरखौ मावो बियो बर' हारिनिल' नङा, रावबो हारि माहारिनि जेबो खहा जाया आरो जेखौ मावो बियो बयनिबो मोजांनि थाखाय मावो, मोजांनि थाखाय सानो आरो बेनि थाखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ गासैबो हारि माहारि, गासैबो जोंनि हादोरनि सुबुंफ्रा दिनै अनसायदों, माने नोजोर होदों आरो बयबो दिनै बाख्नायदों। दा बेबायदि समाव बे दुलाराय बर' फरायसा आफादाव जाय बिथांमोना दिनै मिरुआव, जिल्लायाव, दख'रायाव बिबान लानानै दङ, आं बिथांमोननि खाथियाव खावलायनो सानो जे नैबे समाव मुलुगनि माखासे थासारिखौ नायनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखिफ्रा जोङो लानाया मोजां आरो लानो नांगोन। जे बुहुमा दिनै बेसेबांबा दावगालांबाय, गुबुन गुबुन बिथिङाव, सोलोंथाइनि बिथिङाव, रांखान्थिनि बिथिङाव, इनफ्रास्ट्राक्चार जौगानायनि बिथिङाव आरो गुबुन गुबुन आयदाफारिफ्राव सुबुं माहारिखौ जौगाहोनायाव बुहुमनि गोबां हारि माहारिया दावगालांबाय आरो थांनाय 40 बोसोराव बर' माहारिया गोबां सोमावसारनायाव बाहागो लाबोनांनायलाय दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे सोमावसारनायावनो मुखुब जानांबोनायलाय नांगौ बायदि साननाय हनायफोरखौ मावबोनो हाजोबाखै आरो बेनिखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जिरायनाय गैयाजासे, थाद'नाय गैयाजासे अराय सम खामानि मावगासिनो दङ। दा बे खामानि मावनायखौ गेबें आरो गोथों लामाजों लांनो थाखाय मोनफ्रोमबो हाबाफारिखौ मोजाङै जाफुंसार होनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेरै आइ आफा रायजो राजाजों खाथि सोमोन्दो थानानै हाबा मावबोदों, फैबाय थानाय समावबो मावलांबाय थानांगोन। आरो बेजों लोगोसे दिनै जोंनि माहारिनि सानसुमै मेलेमजिबि जायफोरखौ थिंक टेंक होननानै बुङो, बिथांमोनजोंबो दुलाराय बर' फरायसा आफादा बयनिख्रुइबो खाथिसिन सोमोन्दो लानांगोन। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जेखौ सानगोन, सरकारा बेखौ गाबोनसो सानगोन, गुबुन मानसिफ्रा बेखौ गाबोनसो सानगोन। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आखायावनो बयनिख्रुइ बांसिन माहारि दानायनि एजेन्डाया दिनै जोंनियाव थानांगोन आरो बेखौनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनो बिबान होलांदों। बेनो जाबाय बर'खौ बुहुमाव मास्टार रेस महरै गायसननांगौ। दा मानगोनां रायजोफोर, बड'फाया होलांनाय लामाजोंनो आगान सुरनानै बर'फ्रा राजखान्थि मोनथायखौ मोनफुंनो थाखाय बेसेबांबा नारा नाथा जुजिनानै 1993आव BSc मोनबाय, 2003आव BTC मोनबाय आरो 2020 मायथाइयाव BTR मोनबाय। बे BSc, BTC आरो BTRआ हारि जौगानायनि थाखाय, ओनसोल जौगानायनि थाखाय, हारिनि जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय आरो दिनै BTR मोनखांनायनि उनाव जोंनि थासारिया सोलायबाय। दाङाबाजिनि मोनसे थासारिमोन, गावजों गाव जुजिलायनायनि मोनसे थासारिमोन।
सासेया सासेखौ सन्देह खालामलायनायनि मोनसे थासारिमोन आरो गावबा गावजोंनो बुथारलायनायनि मोनसे थासारिमोन। बे गासैबो थासारिया जोबनानै दिनै बर' हारियाव मोनसे गोजोन आरो खौसेथिनि मोनसे मोजां थासारि फैबाय। जोङो उनथिं नायहरोबा खास्रि बिस्रि नुहुरो। गावबा गावनि गेजेराव बिदा फंबायनि बुथारलायनायाव जोंहा गोबां जोंनि आइजोफ्रा माने दिनै फिसाय गोमाजानांदों, गोबां गथ'फ्रा बिमा बिफा गोमानांदों, गोबां माखासे थासारि जोंनिया जालांबाय। मालायजोंबो बुथारजानाय, गावजोंबो बुथारजानाय आरो 5,000निख्रुइ बांसिन सुबुङा जिउ गारनांदों। दा बेफोरखौ हिसाब किताब खालामजोबनानै बेखौनो मोनो दिनै हारिया गोजोन मोनसे थासारिनि गेजेरजों दावगालांनांगोन। जोंहा मावनांगौ हाबाया गोबां दङ। थांनाय 20 बोसोराव मोनसे मोजां सरकार दङमोन, मोनसे मोजां सम मोनदोंमोन जाय बिथांमोना सरकार सामलायदों आरो बिथांमोना दिनै जौगालु हाबाफोरखौ आखायाव लानायजों लोगोसे बर' हारिनि माखासे गांनाय उखैनाय जेंना जेंसिफोरखौ बोस्रांजोबनो हागौमोन। नाथाय बिथांमोना नांगौ बायदि हारिनि जेंनाफोरखौ, हारिनि माखासे आयदाफारिफोरखौ बिथांमोना गोसो होयैलाय दिनै जोंनि हारिनि मानसिफ्रा दाबो भुगिनांगौ जानानै दङ। दा बेनिखायनो मानिनांनाय जोबोर गोसो गैयामोनब्लाबो थांनाय 27 जानुवारियाव एकर्ड जानायनि उनाव आंबो राजखान्थियाव फैनो गोनां जादों आरो नोंथांमोननि सिगाङाव आं दिनैबो बुंगोन, दिनै राजखान्थियाव फैनायनि उनाव बिटिआरखौ सामलायनायनि उनावबो दिनैबो आङो बुंनो गोसो जायो। मानोना राजखान्थिया आंनि जिउनि थांखिबो नङा, बियो आंनि जिउनि खुनु मोनसे निसाबो नङा, पेसाबो नङा। आं बेखौ दिनैबो बुंनो लुबैयो। जोंनि हारियाव हारिखौ लानानै गोबां हाबा मावनांगौ दङ आरो बेवहाय राजखान्थिखौ जुदि मोजाङै बाहायनो हायोब्ला जोङो हारिखौ थाबैनो जौगाहोनो हागोन। आङो दिनै मास मोनसेनि जे बिटिआर सामलायनाय बेवहाय जिखौ नुनो मोनबाय, बेवहाय जि अफिस दङ बे अफिसखौ मोजाङै बाहायनो हायोब्ला जोंनि रांखान्थि, समाजखान्थि, ओनसोलारि जौगानाय, सोलोंथाइ गासैखौबो जोङो मोजां खालामनो हायो। नाथाय बेवहाय जिरायहैनाय मानसिफ्रा बे अफिसखौ जानला मानला बाहायनायलाय, बिनि गोहोखौ गावनि थाखायसो बाहायनायलाय दिनै जोंनि स्कुलफोरनि अबस्थाया मोजां नङा। जोङो हिसाब खालामनानै नायबाय 11,000 जोंनो एक्सट्रा क्लासरुम नांबावो, अब्लासो जोंनि फरायसाफ्रा क्लासरुम सिङाव फरायजोबनो हागोन। अंगनबादिनि खुदियाफोरनि थाखाय 6,000 न' नांगौ। अंगनबादिनि खुदियाफ्रा दिनै अ सोलोंजेननो थाखाय बिथांमोननो दिनै खमसे खम 6,000 न' नांगौ। गामि गफानि लामाफ्रा मोजां नङा, गोबां आयवा नङा हाबदान जानानै दङ। आधा मावनानै आधाखौ फैसाखौ जाजोब्बाय। दा गोबां मानसिफोरनि दिनै जेंना जेंसि बायदि हिसाब गैयै जेंना जेंसि दङ। हेल्थ डिपार्टमेन्टआव दिनै सावस्रि बिफानाव गोबां जेंना जानानै दङ। जोंनि मानसिफोरनियाव गोबां केन्सार बेराम जादों, किडनिनि माखासे अन्थाइ जानाय, गोबां रोखोमनि बेराम जादों आरो बै बेरामफोरखौ गावनि ओनसोलावनो नायनो थाखाय गंसे मोजां हस्पिटाल लुनांगौमोन। दिनै 20 बोसोराव दिनै बे हस्पिटाल लुनो हायिनि थाखाय जोंनि मानसिफ्रा बेसेबांबा जेंनायाव गोग्लैनानै दङ। दा बेनिखायनो रायजोफोर दिनै सरकाराव फैबाय हिसाबै सरकारि भाषाजों आङो बुंनो नागिरदों आरो बे सरकारि भाषाजों बुंनो थाखाय जे थांनाय 20 बोसोराव 2,300 कौटिनिफ्राय बांसिन दिनै बिटिआरआव दाहार खालामनानै गालांबाय थांनाय सरकारा। 2,300 कौटिनि दाहार। दा बिनि गेजेराव सरकार सामलायनांगौ आरो बेवहायनो जिखिनि थाखा फैसाफोर दायो जोङो मोनबोगोन। ओंखायनो आं गासैखौबो बुंदों, बे थाखा फैसाफोरखौ जानो हराखै, रायजो राजाफोरनि जौगानाय खामानि मावनो हरदों। ओंखायनो साफ्रोमबो इएम जिएम साफ्रोमबो अफिसारफोरखौ आं दिनैबो बुंदों जे नोंथांमोना जाहाथे जानला मानला सिगांनि बायदि बे फैसाफोरखौ बरननानै जानो धान्दा खालामा, अब्ला जोङो मोजां जानाय नङा। बेखौ आं दिनैबो बुंदों। मानोना जोंनि थाखाय राजखान्थिया गिदिर नङा, रायजो राजाखौ सिबिनोसो राजखान्थियाव फैदों। 10 दिननि थाखाय थायो, 100 दिननि थाखाय थायो, सानबानि थाखाय राजखान्थियाव थायो, बेजों खोथा गैया। 1 घन्टा 2 घन्टा थायोबाबो जि मावगोन, हारि जौगानायनि खामानि मावगोन, नङाबा मावनाय नङा रायजोफोर। दा ओंखायनो आङो रोखा बुंनो सानदों, थांनाय इलेक्सनाव जोंहा क'क्राझाराव रिजाल्टआ एसे गाज्रि जाबाय। बिपिएफनि मानसिफ्रा फोसावबाय जायगा जायगा कि एबार सिटआ माने सानजाहानिसो जागोन, मोजाङै क'क्राझारखौ नायनाय नङा, अमुक नायनाय नङा। आंनि खोमायाव गोग्लैदों। रायजोफोर क'क्राझारखौथ' बादो, सारा बुहुमाव थांना थानाय बर' फिसाफोरानो जोंनि बिदा फंबाय गोजा। दा नोंखायनो बेवहाय जेबो गोनो गोथो जानो नाङा। आरो आं सानदों जे दिनै देबरगाव समष्टियानो बयनिख्रुइ जौगानाय समष्टि जानांगोन फैगौ 5 बोसोराव।
17 बोसोर देबरगाव समष्टिखौ मोजाङै नायबोआखै दा ओंखायनो जोङो देबरगाव समष्टिखौनो बांसिन जौगानायनि खामानि मावनो थाखाय आखायाव लादों आरो नोंथांमोना फोसावनो सानदों दिनै जेसेबां ब्लक दङ जोंहा 33टा ब्लक दङ डेभेलपमेन्ट ब्लक बिनिनो 18टायाव जोङो एबार डाइरेक्ट दा इलेक्सनाव फोसावनाय बायदि कास्टम हायारिं सेन्टार जोंनि आबादारिफ्रा लाइमोनफ्रा आबादथिलियाव थांला मोसौ लानानै हालेवनायनि थासारि गैला ट्रेक्टराबो गोबां मानसिनि न'आव दङ गोबांनियावनो गैया दा ओंखायनो आबादथिलिया सोरनियाबा ओरैनो गोग्लैना थायो आबादथिलिया गोग्लैना थानाय माने रांखान्थियाव गोग्लैसोनाय दा ओंखायनो लाइमोनफ्रा जाहाथे BA MA पास जाग्राफ्राबो फोथाराव थांफिननो लुबैयो मावना लायो गावनि हाखौ रांखान्थिखौ जौगाहोयो बिनिखायनो जोङो कास्टम हायारिं सेन्टारखौ बानायनो नागिरदों आरो बेवहाय ट्रेक्टर थागोन माइ गायग्रा मेसिन थागोन आरो माइ हाग्रा मेसिन थागोन नोंथांमोना टिभियाव सिनेमा नुनाय बायदि गुबुन जायगानि टिभिफ्राव नुनाय बायदि एबार जोंनियाव जोङो 33टा ब्लकआव माने जोङो माइ गायनाय माइ हानाय मेसिन लाबोनो नागिरदों आरो खमसे खम गंथाम ट्रेक्टर मोनसे ब्लकआव थागोन फ्रि आरो बेखौ लानानै जोंनि आबादारिफ्रा कमिटि दानानै होनाय जागोन ब्लकआव बै कमिटियानो बेखौ सामलायगोन आरो आबादारिफ्रा लानानै सानसेयावनो गंनै ट्रेक्टरजों लाम हालेवनो हागोन आरो माइ गायनाय मेसिनाव माइखौ गायनो थाखाय एसे ट्रेनिं लानांगोन माइ गायनो थाखाय खोथियाखौ हायाव फोनो हाया एसे आलादा रोखोमै खोथियाखौ फोनो गोनां जायो जोंनि आबादारिफ्रा गोरोंखा एसे फोरोंना होबानो बेखौ रोंगोन आरो नैबे फेब्रुवारि दाननिफ्रायनो जोङो आबादारिफोरखौ फोरोंनो आखायाव लानो नागिरदों एबार बोरैहाय मेसिनजों माइ गायनो बे मोनसे गुबुन मोनसेया जाबाय फरायसालिफोरनि अबस्थाया मोजां नङा ओरैबायदि LP स्कुलनि अबस्थाया मोजां नङा ME स्कुलनि अबस्थाया मोजां नङा हाई स्कुलनि अबस्थाया मोजां नङा दा ओंखायनो एबार इडुकेसन डिपार्टमेन्टआव जेसेबां थाखा फैदों लोगोसे 15 फाइनेन्सनि थाखा हाबनानै दङ एफा एनै हाबाखै दाबो हाबगोन बे फैसाफोरखौ गासैखौबो 60% जोंनि LP स्कुल ME स्कुल हाई स्कुलफोरखौ थिग खालामनायाव बाहायनो होनानै जोङो थांखि लादों जाहाथे सोलोंथाइखौ गोग्गो खालामनो हायो बिनि अनगायै 20,000 सेल्फ हेल्प ग्रुप दङ जोङो दिनै माखासे ट्रेनिंनि पलिसि खालामबाय थादों मोनफ्रोमबो जिल्लायाव साब डिभिजनाव माखासे जोंनि लेखा गोरों लाइमोनफोरखौ ट्रेनिं होनाय जागोन आरो बै लाइमोनफ्रा ट्रेनिं मोनखांनायनि उनाव जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपफोरजों थांनानै बोरैहाय जोंहा रां खामायनायाव गुबुन हाबा मावनो हायो दानाय लुनाय बायदिसिना एम्फौ फिसिनाय आसार बानायनाय गोबां खामानिफोरखौ फोरोंनो थाखाय जोङो माखासे ट्रेनिं होगासिनो दङ दा ओंखायनो रायजोफोर मावनांगौ खामानिया गोबां दङ सोलोंथायाव जौगाहोनो थाखाय ABSUआ गोबां खामानि मावबोबाय दा आंबो ABSUनिनो सासे बिबानगिरिमोन हिसाबै दिनै जोङो रायलायनानै मोनसे थांखि लादों जोंनि फरायसाफोरखौ थाखो 7निफ्रायनो जोङो काउन्सिलिं होनाय जागोन सोर डाक्टार जागोन सोर इन्जिनियार जागोन सोर प्रफेसर जागोन सोर फुटबल गेलेगोन सोर काबाडि गेलेगोन सोर माने राजखान्थि खालामगोन बिथांमोनखौ थाखो 7निफ्रायनो थाखो 9सिम सायख'नानै बर'नाय जागोन आरो बिथांमोना थाखो 9 सफैनाय लोगो लोगोनो इन्जिनियार जाय जागोन होनदों बेखौ इन्जिनियारनि थाखाय रेडि खालामनाय जागोन फुटबल गेलेग्रा होननायखौ फुटबलनि थाखाय रेडि खालामगोन बिनो जेसेबां मोजां कोच नांगौ ब्राजिल जार्मानि जेनि कोच नांगौ कोच लाबोनानै होनाय जागोन नाथाय बियो फुटबलारानो जानांगोन दा बेखौ टटेल मोनसे मेनेजमेन्टआव जोङो लांनो सानदों दा दिनै आं नोंथांमोनखौ मोनसेल' खावलायनो नागिरो मोनसे सममोन हास्रि बिस्रि बिदा फंबायनि गेजेराव बुथारलायनाय सिम्बोरगावआव ABSUआ बेबायदि मिटिं खालामनायनि थासारियानो गैयामोन रायजोफोर दा दिनै बयबो जुजियै सानै हयै मावै दाङै बड'लेण्डनि थासारिया सोलायबोबाय आरो बेखौ अराय सम लाखिनांगोन रायजोफोर थासारिया मोजां जायाबा जोंनि गेजेराव जुदि सिगिलायनाय बुलायलायनाय दादागिरि समाज बेबायदि मोनसे थाबाय थायोब्ला जौगानाया मालाबाबो फैनाय नङा गोरों गोराया खर' दिखांनानै खोथा बुंनो हानाय नङा दा ओंखायनो दिनै बे सिम्बोरगावआव मोनसे समाव लैथोनार्जारी बायदि सासे सुबुंखौ बुथारदों बेल' नङा गोबां थासारि जालांदों दिनै लासैनो थासारिया सोलायबाय दा ओंखायनो मानगोनां रायजोफोर बर' हारिखौ गेरेमसा खालामनो थाखाय बुहुमनि मानसिफ्रा जाहाथे जोंनि हारिखौ अननो हानाय जोंनि हारियाव खाथियाव फैनो हानाय मोनसे थासारि फैनो थाखाय जों मोजां थासारिखौ लाखिनांगोन सोरबा साफा सानै गामि गफायाव दाबो दादागिरि खालामनो नागिरोबा आं गामिफोरखौनो पारमिसन होबाय बिथांमोनखौ खावलायबाय नोंथांमोना दादागिरिफोरखौ थान्दा खालामजोब रावबो जाहाथे दादागिरि थानो हाया दादागिरि फ्रि बड'लेण्ड नांगौ जोंनो हिंसा फ्रि बड'लेण्ड नांगौ सिलाय गैयै बड'लेण्ड नांगौ जेरावनोखि खाम सिफुं जथानि सानफ्रोमबो आवाज ओंखारो रंजा बाजा संसार जानो हायो खेराइसालि बाथौसालि ब्रह्म मन्दिर चार्च जियानो जाया मानो बयबो साबना हामना मोजाङै थानो हायो बेबायदि मोनसे माहारि लानांगोन
दा बिनि थाखाय बयबो जानजि खाफ्रादों। एकर्डनि गेजेरजों एनडिबिनो मैया रिहेबिलिटेसन पेकेज गभर्नमेन्टआ होबाय। 4 लाख करि आसाम केन्द्र सरकारा होदों आरो 2 लाख करि आसाम गभर्नमेन्टआ होगोन होननानै बुंदों। केसफोरखौ बोखारनायनि थाखाय आखायाव लाबाय आरो जायफोरा कनभिक्टेड जाबाय बिथांमोननि थाखायबो स्पेसियेल कर्ट बानायनानै बिथांमोनखौबो बरननायनि खामानिया सोलिगासिनो दङ। आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै, माखासे खोथाखौ लरेन्स इस्लारि बिथाङा बुंगोन, मानोना बिथाङाबो बिटिआर एकर्डनि सासे सिगनेटरि आरो गासैबो खामानिखौ बिथाङा खबर लागासिनो दङ, नोजोर होगासिनो दङ। दा नंखायनो आं बारा गोलाव बुंला, क'क्राझार जिल्लाया जारिमिनारि बड'लेण्ड सोमावसारनायाव बयनिख्रुइबो गोख्रोङै बाहागो लाबोदों आरो बे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा अराय सम गोख्रों जानानै थानांगोन। नैबे जथुम्मायाव जाय बिथांमोना गोदान बिबान मोनबाय, आङो